खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि कल्याण बसुमतारी गामिनि मुङा जादों बाङालपारा थानाया जादों रंजोली पोस्ट अफिस दरंगिरी पिन नम्बर 783134 जिल्ला गवालपारा गिबियावनो खन्थाइ बिबार हानजानि गाहाय सामलायगिरि आरो लोगोसे सोद्रोमा नोंथांमोननिसिम रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। खन्थाइ बिबार हानजानि गेजेरजों खन्थाइ बादायलायनाय हाबाफारि लानायलाय आंबो बेवहाय गोसो गुदुं जानानै आंबो बाहागो लानाय जाबाय। आं गावनो सुजुनाय खन्थाइनि मुङानो जादों बर' जोहोलावफोर। बर' जोहोलावफोर फै गोदान मुगानि बर' जोहोलावफोर खौसे दावगालांनि फै जों बयबो सिगांलांदोनि फै जों बयबो जयै गोदो गोदायनि आबै आबौमोननि दिन्थिना होलांनाय बर' हारिनि रैखाथिनि फुंखाखौ बेखेवनो फै जों बयबो बर' जोहोलावफोरनि मुं लानानै खोमसि दरसि मुलुगाव नेरसोन गोनां हारिनि थाखोमानाय बायलों खाम्फायाव गोदानै जों गोजों जेवारि बाथि फोजोंनि फै बयबो दिनै जोंनि हारिनि गेजेराव गोबां दावराव दावसि नांलाय खोमलाय नै बर' जोहोलावफोर मालाय हारिनि गाग्लोबनाय बे नुथायखौ नुनानै दाथासै नोंसोर गुबुननि आथिं सिङाव थेनलेया समा जोंखौ जिरायना थानो मालाय हारिया जोंखौ आथिं सिङाव दोननो सानबाय फै जोहोलावफोर फै बिखाफोर दानना जानजि खाना सिगां दिनि बर' हारिनि जारिमिनखौ सिनायथि होनो सनानि हांखोजों लिरनानै दोनलांनो गोजोन्थों।